खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 22 सेप्तेम्बर शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि दिनै नोंथांनि खामानियाव सुथुरफोरा बारायनो हागौ सुथुरफ्रा नोंथांखौ नोंथांनि खामानिखौ मोजाङै मावनो होनाय नङा दिनै नोंथाङा सुथुरनि थाखायनो थानो सुखुनाय नङा वृष राशि दिनै नोंथांनाव मोजां मोननायनि बार बारगोन जायखौ नोंथाङा मोजां मोनखोमानानै दं बेखौ बेनि सिगाङाव फोरमायनो हागोन मिथुन राशि नोंथांनि खामानियाव दिनै गोबां हेंथा फैनो हागौ नोंथांनि मावनो लानाय खामानिफोराव अहंकार सुबुंथि नुजाथिनो हागौ नोंथाङा दिनै अहंकारनि गेजेरजोंब्लाबो खामानिफोरखौ मावफुंनो नाजाथाबबायगोन कर्कट राशि नोंथांनाव दिनै गोबां गिनाय फैगोन जायखिजाया खामानि मावनो थांनायावबो नोंथांनि गोसोआव गिनाय फैगोन गिनानै नोंथाङा माबा फैसे मोनगोन सिंह राशि दिनै नोंथांनि सोरबा सासे आंगोआ नोंथांनिफ्राय आनज्रायलांगोन नोंथांखौ अरायनि थाखाय नोंथांनि सोरबा आंगोआ अरायनि थाखाय गारनानै थांगोन कन्या राशि दिनै नोंथांनि खामानियाव सुथुरफ्रा नोंथांखौ हेंथा होगोन सुथुरफ्रा नोंथांनि खामानिखौ सिख'नो नाजागोन दिनै नोंथाङा सुथुरनि गेजेरजोंब्लाबो साननायफोरखौ जाफुंहोनो नाजाबाय थागोन तुला राशि गुबुनखौ नोंथाङा सन्देह खालामबाय थागोन नोंथांनि माबा मोनसे गोमानायाव गुबुनखौ लादों सन्देह खालामबाय थागोन वृश्चिक राशि नोंथाङा दिनै मोजां लोगोखौ लोगो मोननो हागौ लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ नोंथांनि बे लोगोआ नोंथांखौ मोजां बोसोन होलांगोन धनु राशि दिनै नोंथांखौ गुबुना गोबां लाजि फोनांनो हागौ लाजिनायजोंनो नोंथाङा गुबुनखौ रागा जोंगोन लाजिनानै नोंथाङा न'निफ्राय ओंखारनाय नङा नोंथाङा खामानि मावनो बागोन मकर राशि नोंथांखौ दिनै मान बावगोन गोबां मानसिजों नोंथाङा बरायजागोन नोंथांखौ दिनै गोबां मानसिया मोजां होनना बाख्नायगोन कुम्भ राशि दिनै नोंथाङा मुलाम्फा दं बेफार फालांगि जायखिजाया खामानियावनो नोंथाङा गोबां मुलाम्फा जानो हागौ दिनै नोंथाङा जा खामानि मावो मोजां फिथाइ मोननो हागोन मीन राशि नोंथाङा दिनै गोबां दुखु जारलायाव गोग्लैनो हागौ नोंथांनि देहा सोलेरा दिनै मोजां मोननाय नङा नोंथांखौ नोंथांनि सोरबा सासे लोगोआनो दिनै खैफोदाव गोलैनो हागौ दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय गोजोन्थों बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार ग्रेन्ड i10 नियस i20 N-लाइन अरा भेरना आल्काजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो नोंथाङा बङाइगाव सापागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नाम्बार 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव सापागुरि र'ड